প্রশ্ন তিনি নং এডুকেটেড দंखां কেন ও জায়গাও যে কোনো সামুं খাইना थाङै नों साक्सेस जोंनानै आगे मा साक्सेस जोंना थांथिनि गोबां मा अमाहाय इमोशनल टेंशन अबरक बरकनो प्रेसार रौ बरकनो बाद दखायो जरावो अमाहाय इमन इंसिडेंट बनुं उंमानि नुगनाय न बा उंगैबो दंगो अबाहाय निनि चाकरी ओंथों बिजनेस ओंथों साधारणत अमाहाय फैमिली एफेयर्स रक फनो बरक रक बाद दंगै सुइसाइड खायनानि अथवा बाद दंगै कोनो अबाहाय निजिनि शरीरनो कष्ट रनानि अबाहाय निनि इनिशिएटिव अबाहाय जेकुनु माने स्टेप ना हारि पाय हिंगा आ जगह माने सिनि ए ग्रेट लॉस गई थांगो हिंगा आं साना नायबाखै अबसे माने एजुकेशन बा एजुकेटेड ओंखा केनो माने जत किसुनो दुरुं थानाय आक गैया अर्थात एजुकेशन साथे साथे ताबो स्कूल कॉलेज पढ़िनाय रक गोबां स्टूडेंट्स रक न दङ जों एजुकेशन खालायना थाङोबा खालायनो खांगाखाय विभिन्न स्कूल रक अथवा कॉलेज रक यूनिवर्सिटी रक शुधु चैप्टर एवं लेसन न पढ़िबा सिबायो नों एजुकेटेड ओंगै फाइका केवबा डिग्री होल्डर ओंखा बा इंजीनियरिंग डिग्री थुं मेडिकल डिग्री थुं बा निनि ह्यूमैनिटीज थुं जेकुनु डिग्री होल्डर माने पढ़े के केबा मैनेजमेंट रक खायो माने पढ़े खेनो तामुई थां अबाहाय कोनो सार्विस रक जॉइन खाइके गोबां मानो हाई सैलरी माननानै अबाहाय योग्य व्यक्ति ओंगै थां माने छुरुनो सेमी पाइथाक जराते जे सोंगै थां माने अ जागाव माने गोबां मा बरक दंनि जे एजुकेशन याखबा कोनो कायसा अबाहाय सेक्टराव एक्सपर्ट याके स्किल नङै बासा माने साथे साथे रां गोबां मा न बेतन दखमानै बतिनि सार्विस रक जुक्त तंखानो अबाहाय बो नुगजागाय थांगो लास्ट टाइम के तिनि एकदम नीचु लेवल से ऊपर लेवल जराते गोबां मा अबाहाय सार्विस खायथंनाय बरक इवन आईएएस ऑफिसर पंथुं प्रोफेसर पंथुं अमाहाय टॉप क्लास सार्विस खायने रखनो समय माने सुइसाइड खायने बाद दंनि थां इनके अ जगाव अ जे ऑब्जर्वेशन माने आनि जे ऑब्जर्वेशन अमनो आं नुगो बा आं जे वान सुगै नायनाय बानी स्पेशली माने जों एजुकेशन खायके एजुकेशन साथे साथे माने जे मेंटली अबाके स्ट्रंग प्रिपरेशन नानाय बगै अब शिक्षा बो अनेक इम्पोर्टेंट नङै बासाव जों सिरि बोखानो माने क्राक खायो जेकुनु सामुंगो जों समय कष्ट होंनाय दुख होंनाय अबाहाय गोबां मा बिरमान मा माने बिसिंतै टेंशन माने जागाराबो जों आबनो बडिके कंट्रोल खायनाय मैनेज खायनाय आबो शिक्षा रखबो माननानै नांगौ इनका आमाहाय शिक्षा जरा माया रक के माने बिनि बोखानो स्ट्रंग खायमिया बिनि इमोशन अनेक समय अतिरिक्त अमाहाय इमोशन ओंगै थांगाके टेंशन ओंगै थांके बाद दंगै थां इनका वो टेंशन रकनि हयतो रिलीफ मानानै बगै समय अबाहाय इमोशन रकनो बो ओवरकम खायबानि खायनानि एका क्रस खायथानानि बुमतिखे आबनो मैनेज खायनाय आबरबो शिक्षा नाहना नांगौ एवं अमाहायकेनो जों स्कूल कॉलेज सोलोंफ्रोबो जे फोरोंनाय रावबो फोरोङै लांखायनो माने अनेक समय बिनि जेकुनु अमाहाय प्रॉब्लम दं खायके निजिनो सल्व खायमनाय गावबनि बागैनो माने जत एजुकेटेड पर्सन दकनो माने जीवन बो सिमानि जततुकन सि दंथुं हायपानो माने समय समय हारि मा थांमोन कुल कारण के उ जे बेसिक जे सिस्टम दंमोन आ बेसिक सिस्टम रक माने ठीक गई माने बागै बा सिनि इंडिया रक जे एजुकेशन पॉलिसी बा सिस्टम रक जे दंमोन आमो आबाहाय इनिशिएटिव रक ना हारजाया उमन बागै शुधु शिक्षा खायनो थाङै आ जागाव निनि चैप्टरनि कोनो कायसा सब्जेक्टनि चैप्टर बा लेसन रक न पढ़िवै आबनि ते नॉलेज ना हारि सिबि थांमाबाय सिबिनो बो माने बिनि लाइफआव अमाहायके सक्सेसफुल पर्सन होङै बाजायमाया सो अमनि बागै सिनि नांमानि दामा हांखाय अ जागाव जों स्ट्रंग मैन नांनाय शुधु एजुकेशन साथे साथे स्ट्रंग मैन नांनाय बोसोरना नांनाय जों जेकुनु इमोशन अबाहाय
टेंशन रक खायफोर रगो आबनो बमा हायके मैनेज खायनाय अब हाय शिक्षा रगो जों खालायनांगौ ओंका आबनि बागै इंखा तामुंना नां नों माने फिजिकली फिट दोंनानि मेंटली फिट दोंनानि अफ प्रिपारेशन एक्चुअली इंखे जों गोबांमा स्टूडेंट्स रकनो परिना थांगा परिनाय दंनाय रक तामु स्कूल कॉलेज परिनाय रक बा यूनिवर्सिटी रक परिनाय रक माने अ ककनो आनि कायसा मेसेज अब अंके स्टूडेंट्स रक स्पेशली नरक जेफ्रुफानो माने सुदु परिना हनि थांगाके परानो सिमी बयनि चाप्टानो सिम परिबा बेंगिया बिनि साथे फिजिकली एबं मेंटली फिट दंनानै बागै इंके बरक रक बाय नों चले लांनाय गावनो बरक बाय दंनांनाय गावनो बरक बाय जाना लांनाय इंके अमनि साथे निनि सामुं हुमुं जे तंग माने किसामिसा याक्सि याग्रा अबाहाय नकनि सामुं रक तांनानि निनि जनरली अमाहाय निनि मामुइ संनानै फनखा ब्रि रक इंके चला रक नखला फाना फनखा अथवा अमाहाय चिकन बिकन जथा सामुं दं माने नक रक इंका आमरक बन रक जनरली अबाहाय गरमनो प्रेक्टिस खाइ फैजांके आबो माने नों निजिनो कॉन्फिडेंस दंगै थांगौ इंका अमा हायकेनो जों माने डेभलप ngै मानो इंका अबनो माने कायसा मेसेज जत बरकनो बेटिस सामुं जराव गोबांमा अमाहाय निनि याग्रक तंगै दं हाके नकरक तो गोबांमा सिन सामुं खायो इंका आ सामुंनो जों निजिनो खायकेनो साव निजि खायकेनके माने इन फ्यूचर नङाबो माने हेबिचुअल नोंनि बासानाय एबं हेबिचुअल नों थांगांखानो नङाबाथाय खालायावै दङै माया खायनो नों मुसंगो खायखांखाय खायजाक ताकैनि थांगो इंका हायकेनो नों माननाय हायकेनो डेभलप हमनाय एबं इन फ्यूचर नैनि मेंटली प्रिपारेशन बा निजिनि माइंड नो स्ट्रंग खायमानाय हो अमा हायके नों इमोशनली होइते निनि टेंशन होइते जिकुनु समय जों जखने रिलीफ माने बागै हिंके जों फिजिकली सामुं रकबो तांना नांगौ इंका फिजिकल सामुंनो तांगिया हांखाय नों अमा हायके गोबांमा समय अ टेंशन रकनो बा निनि अमाहाय इमोशन रक फुरुंखाय जों अबाहायके टेक खायमेयाङै थाङो ओके स' असंगा दिनै बागै हामबाय